जों जेब्ला हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समाव ड्राग्सआ जोंनि बिटिसिआव जायगा मोनाखैमोन। बैखिनि समाव सिखाव सिथुबा जोंनियाव खममोन। नाथाय जों जै सुक्ति खालामबाय हाथियार गथायबाय दिनै गामि गामि सिखाव सिथुबा बांबाय, ड्राग्स एडिक्टेडफोरा बांलांबाय। थौले मेगनजों नायोब्ला आरो थौले गियानजों थौले मेलेमजों नायोब्ला बेखौनो नुगोन जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बर'नि भटखौ सोखावनानै गुबुनखौ देरहाहोनो नागिरदों। बे बाथ्राखौ गोबाङानो जोंखौ बुंदों। जेब्ला जोङो आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समाव जोङो दिनैनि थासारिखौ नुवाखैमोन। थौले मेगनजों नायोब्ला आरो थौले गियानजों थौले मेलेमजों नायोब्ला बेखौनो नुगोन जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बर'नि भटखौ सोखावनानै गुबुनखौ देरहाहोनो नागिरदों। बे बाथ्राखौ गोबाङानो जोंखौ बुंदों, गोबाङानो सोंखारिदों। नाथाय गोथौ मेगनजों नाहरोब्ला जोङो बेखौ नुगोन जे रायजो राजाफ्रा दिनै अपसन नागिरदों, बिकल्प नागिरदों, अल्टारनेटिभ नागिरदों। आरो मानो नागिरदों बेनिबो फोरमान दङ जे गोलाव सम जेब्लानोखि बिपिएफआ 17 बोसोर पलिटिकल पार्टी एबा बिटिसिखौ सासन खालामदोंमोन बेखिनि समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा जातीयताबादखौ लानानै सेपारेट स्टेटखौ लानानै एबसुजों दैदेनजानाय इउपिपिएल पलिटिकल पार्टीनो भट दान खालामबोदोंमोन। गिदिर मोनसे आखा आरो मिजिंखौ लानानै बिथांमोना बिपिएफनि एगेन्स्ट जानानै इउपिपिएलआव दङमोन। नाथाय फैयै फैयै नैबे मोनबा बोसोराव इउपिपिएलआ सरकार खुंनायाव दिनै रायजो राजानि जि गिदिर मोनसे आखा आरो मिजिं दङमोन बे आखा आरो मिजिंखौ मोनसेबो जाफुंहोनो हायाखैसै। दिनै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथा दङमोन, एरिया एक्सटेनसननि खोथा दङमोन, गामि दानख'नाय सोसननायनि बाथ्रा दङमोन, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दङमोन। गोबां प्रल'भन्स रायजो राजाफोरखौ होनानै बिथांमोना बिपिएफनिफ्राय सेपारेट खालामनानै लाबोबाय थादोंमोन रायजो राजाखौ। नाथाय नैबे मोनबा बोसोर सरकार सलायनायाव बे रायजो राजानि जि मोनसे गिदिर आखा आरो मिजिं बेखौ मोनसेबो जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएल एबा ट्रेक्टर पार्टीखौ मुगैनो हाब्बाय। बिथांमोननि सायाव जेबो फोथायनाय गैला। बिथांमोना अपसन नागिरदों। नाथाय बिथांमोना 17 बोसोर बिपिएफनि एगेन्स्ट खालामबोनाय बिथांमोना बिपिएफजोंबो थांनो लाजिनाय दङ। गेथे गेथे बिथांमोना बिजेपिआव जुगदान जानो थाखाय बिथांमोना थांखि लादोंमोन। नाथाय जों नैबे बिकल्प पलिटिकल पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होनाय लोगो लोगोनो बिथांमोना मोनसे राहा लामाखौ मोन्दों आरो बिथांमोना जोंदों फैदों। जों गाथेदोंसो हमथानोसो हादों। बेराफारसेथिं बिपिएफखौबो जोङो नायहरनो हायो। थांनाय काउन्सिल इलेक्सनाव बिपिएफनि मैखोम दैदेनगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बिपिएफ नागारनानै बिजेपिआव जुगदान जादोंमोन। आरो बे सासेल' दैदेनगिरिया बिजेपिआव थांनाय लगे लगेनो बिपिएफआ मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हायासै। तो दिनैनि तारिखाव आरो नायहरोब्ला नुगोन जे बिस्वजित दैमारि बायदि लिडारफ्रा बिपिएफनिफ्राय खैजोन बिपिएफ नागारनानै इउपिपिएल थांखो, बिपिएफ थांखो। गोबाङानो बिपिएफ नागारनानै थांबाय। दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा हारसिङैनो नारा नाथा पार्टीखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय रायजो राजाफ्रा गोथौयै सिन्था खालामदों आरो नुहुरदों बे पार्टीनि लनजिभिटिया बेसेबां आरो बिसोरो माबायदि सरकार दानो हागोन ना हाला दिनै गोनो गोथोआव दङ। गोबां लिडारफ्रानो दिनै पार्टी त्याग खालामनानै बिपिएफ त्याग खालामनानै गुबुन पार्टीयाव थांनायखौ नुनानै फैबाय थानाय समाव सरकार दानो हानाय नंलिया बेखौ नोजोर बोनानै दिनै अपसन नागिरदोंमोन। आरो बिथांमोना अपसन गैयैलाय बिकल्प गैयैलाय बिजेपिआव जुगदान जाहैबाय थादोंमोन आरो थांबायानो थानो नागिरदोंमोन। दिनै बिथांमोनखौ जोङो गाबथानो हादों। जोंनिजों फैदों। दिनै बिकल्प गैयैनि थाखाय गोबां नेताफोरा, गोबां दैदेनगिरिफ्रा, गोबां भटार्सफ्रा बिजेपिआव हाबसननानै दंहैयोमोन। बिथांमोना जोंनो फैनायखौ नुदों। दा बिनिखाय जोङो सोरखौबा देरहाहोनो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोङो दायाखै। जोङो गावनो खुंथाय गोहोआव फैनो थाखाय, जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय, समाजनि खामानि मावनो थाखाय जों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ सोरजिदों। जेब्ला जोङो आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समाव जोङो दिनैनि थासारिखौ नुवाखैमोन। दिनै जि थासारि जोंनि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर जिबायदि ड्राग्स एडिक्टेड जाबोदों, जों जेब्ला हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समाव ड्राग्सआ जोंनि बिटिसिआव जायगा मोनाखैमोन। बैखिनि समाव सिखाव सिथुबा जोंनियाव खममोन। नाथाय जों जै सुक्ति खालामबाय हाथियार गथायबाय दिनै गामि गामि सिखाव सिथुबा बांबाय, ड्राग्स एडिक्टेडफोरा बांलांबाय। बेबायदि समस्याफोरखौ जोङो नुबाय। दा फैबाय थानाय समाव
थांनाय जि समफोराव जों एनडिएफबि हारसिंनो समाजखौ बेबायदि जोङो हमथानानै लाखिनो हादोंमोनब्ला फोसाबना लाखिनो हादोंमोनब्ला फैबाय थानाय समाव जोङो पलिटिकेल पावाराबो जोंनि आखायाव थायोब्ला आरो बिटिसिनि 32 लाख रायजो राजाया जोंजों थाफायोब्ला अब्ला जोङो खना खनि फोसाबनो हागोन बेयो जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बिनिखायसो जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ सोरजिदों।